बेक्तिनो बिथांमोना दिनै हा फाट्टा होदों बिनि थयथ'खौ बिथांमोना जोंनो क्लियारै होदों सोरबा कास्तप सोरबा रिन्जय सोरबा मा होनो प्रहलाद आरो सोरबा बिक्रममोना दिनै फिननाय होदों सोर साबेसे मानसिनो बिथांमोना दिनै बेबायदि हा फाट्टा होदों बिथांमोना हा फाट्टानि नामाव बिथांमोना दिनै राजनिति खालामनायखौ गारथों रायजोफोर UPPL मोनसे बाखनायथाव थांखि फैगौ 7 मार्चआव गुवाहाटी राजथावनियाव UPPL लाइमोनफोरा गासै मोनबा इस्युफोरखौ लानानै मोनसे फिसा धरना होनो थांगासिनो दा फार्स्ट इस्यु हिसाबै जोंहा रन्जन दैमारि सारा उदां जानांगौ नैथियाव जुबिन गार्डनि जास्टिस दिनैसिमबो जास्टिस मोननो हायाखै बेफोरबायदिनो गुबुन गुबुन गासै मोनबा इस्युफोरनि सायाव धरनाखौ लानाय जादों जोबोद मोजांनि खोथा गिबियावनो आंनिफ्राय नोंथांमोननिसिम साबायखर बावहरबाय दा रन्जन दैमारि सारनि इस्युनि खोथाखौथ' मा बुंनो थांनाय 5 बोसोराव मानाव गेदेर प्रमद बर' सारा बख'नो हाखायाखिसै ना नाजायाखिसै बेखौथ' मिथिला खोथाफोरखौथ' बुङो बयबो गिदिर दा हाग्रामा महिलारि साराबो बख'नायनि खोथा होदों खोथाया बेसेबां सैथो मिथिला नंगौ राजखान्थियाव गोबां दान्थे बिदान्थिया नों हागौना आं हागौ जालायखायो थेवब्लाबो आं बुंनो सानो जे रन्जन दैमारि सारमोन बायदिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बिग्रायारिफोरखौ जाहाथे थाबैनो उदां खालामनानै होयो बख'नानै होयो जोंनि बिग्रायफोरखौ राजखान्थि मोनसे आलादा नाथाय समाजखान्थियाव हारि जौगाहोनायाव जों बयबो राजखान्थि खालामालासिनो ज' जानानै जाहाथे आवगायलाङो हारिखौ जाथिखौ सुंथाना लाखिनो हायो बे सार मेममोननिसिम आंनिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आरो दियार नाब्ला रन्जन दैमारि सारखौ उदां खालामनांगौ हियारिंनि बेलायाव बार केन्सेल जाबाय थानायखौ नुनो मोनदों थांनाय 2025 नि नभेम्बर दानावनो जानो गोनांमोन नाथाय सुप्रिम कर्टनि जाज सोलायनायनि थाखाय माखासे नियम सोलायनायनि थाखाय केन्सेल जादोंमोन फैयै बोसोरसेनि उनाव नै दाखालि बावै 2026 नि 29 जानुवारियाव हियारिं जानो गोनांमोन बेबो समनि आंखालाव केन्सेल जादों आरोबाव बेफोरबायदिनो फैयै नै बे मासनि सोलिबाय थानाय 25 फेब्रुवारियाव मोनसे चान्स मोनबावदोंमोन बेयावबो 25 फेब्रुवारियाव केन्सेल जानानै 26 फेब्रुवारियाव डेटखौ नाथ्रोदनानै हरदोंमोन नाथाय दुखुनि खोथा 26 फेब्रुवारियावबो हियारिंखौ मोननो हायाखिसै जोबोद दुखुनांथाव खोथा रायजोफोर मा होनदों मार्चनि 7 थारिखआव जोङो गुवाहाटीयाव मोनसे धरना होनो थांगासिनो दङ जाय धरनानि गेजेरजों जों मोनबासो इस्युफोरखौ लानानै जोङो मिरु लाइमोन गांखं UPPL निफ्राय जों बेखौ गोख्रोङै मोनसे जोङो दैदेननाय हाबाफारि जों लादों नोंथांमोना नुगौ दाख्लै थांनाय साननैसो सिगां जोङो बेबायदिनो मेगा कार रेलि लाबाय आरो बेनि गेजेरजों जोङो जिहेतु UPPL आ जिहेतु BTC आव थैबाय होननानै माखासे बेरेखा राजखान्थि हान्जाफ्रा जोंखौ बुंदोंमोन दा बिनि फिननायखौ जों होबाय आरो जोङो नैबे सोलिफुबाय थानाय गभर्नमेन्टआ BTC गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ जे दिनै मा राहा लामा लाबाय थादों बिनि सायाव जोङो मोनबासो जोङो पइन्टफोरखौ लानानै जोङो फैगौ जोङो मार्चनि 7 थारिखआव जोङो गुवाहाटीयाव मोनसे जोङो 2 घन्टानि हाबाफारि लानानै जों धरना मोनसे फोसावनो नागिरदों बेनो जाहैबाय सिट इन डेमनस्ट्रेशन अन द डिमान्ड मिथिबायना बिनि सायाव जोङो माखासे इस्युफोरखौ लानानै नाम्बार 1आ जाहैबाय मा होनदों रन्जन दैमारि सारखौ थाबैनो रिलिज होनांगौ आरो बेजों लोगोसे बिथांमोननि साबा आरो बिथांमोननि नामखौ आङो बुंनो नागिरदों रन्जन दैमारिजों लोगोसे मा होनदों बेहाय साबा व्यक्तिफोर दङ आरो बे व्यक्तिफोरनि नामखौ आं नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनो नागिरदों आरो बिथांमोननि नामानो जाहैबाय फारियै जिहेतु नाम्बार 1 आव जाहैबाय रन्जन दैमारि सार आरो 2 नम्बराव जाहैबाय जोंहा राजेन गयारी 3 नम्बराव जाहैबाय जस बर' आरो 4 नम्बराव जाहैबाय मा होनदों अजय बसुमतारी आरो बिनि उनाव जाहैबाय 5 नम्बराव खरगेश्वर बसुमतारी आरो 6 नम्बराव राजु सरकार बे बिथांमोन 6 जनखौ दिनैसिमबो मा होनो भारत सरकार आसाम सरकार आरो BTC सरकारा दिनैसिमबो मा होनदों बिथांमोनखौ रिलिज होआखै आरो बिथांमोननि हियारिंनि डेटखौ खेबनै खेबथाम बिथांमोना मा होनदों बारहोबाय थानायखौ जों नुनो मोनदों
आरो हाग्रामा महिलारी सारा दाख्लै साननैसो सिगां बिथाङा बुंदोंमोन जे रन्जन दैमारी सारखौ दिहुननायनि खोथाखौ बुंदोंमोन नाथाय बिथांनि सरकार थासेयाव दिनै मानो रन्जन दैमारी सारजों लोगोसे साबा जायफोरखौ आं दिनै मुंखौ होनबाय नोंथांमोननि सिगाङाव बिथांमोननि हियारिंनि डेटखौ मानो साननै सानथाम हियारिंनि डेटआ बारहोबाय थाखो बिनि जाहोना मा थांनाय जोंनि प्रमद बर' सारनि दिनाव जोङो एनडिबि रन्जन दैमारी सारखौ गहोनांगौनि सायाव गोबां जोंनि एनडिबि टिमफोरा खामानि मावनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों आरो बिनि गेजेरजोंनो मा होनदों आयेननि मोनसे जि प्रक्रिया बे प्रक्रिया सोलिबाय थादों आरो दिनै बियो बिथाङा हथारै फैनानै जे रन्जन दैमारीखौ आं रिलिज खालायगोन होननाय लोगो लोगोनो दिनै बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनि उनाव मानो बिथांनि बे बाथ्रा बुंनायनि उनाव साननै सानथाम डेटआ मानो बेबायदि आवगायलांबाय थाखो थारमाने हाग्रामा महिलारीया जास्ट बिथाङा राजनितिनि स्ल'गानल'सो माने गानदों बिथाङा जास्ट बाथ्राल'सो बुंथिदों आरो बिथाङा जास्ट रन्जन दैमारी सारनि सायाव बिथाङा कुनु पध्ये दिहुननायनि इच्छा गैया आरो बिथाङा कुनु पध्ये हाग्रामा महिलारी सारा दिनैनि दिनाव रन्जन दैमारीखौ जे दिहुनगोन बे जिबनावबो जानाय नङा आरो बेखौ दिहुनगोनब्ला प्रमद बर' आरो जोंनि UPPL गभर्नमेन्ट फैयोब्लासो बिथांखौ मा होनदों दिहुनगोन आरो बिथांनि थाखाय दिल्लीयाव माबायदि रायलायनांगौ जोंनि टिमा रायलायबाय थादों आरो थाबैनो जाहाथे जोङो बिथांनि रिलिज माने खालायनांगौ बेजों लोगोसे साबा एनडिबिआबो गफानांगौ बेखौ जोङो नाम्बार 1आव जों लादों जोङो नाम्बार 1आव लादों दा रिलिज अफ द श्री रन्जन दैमारी एन्ड आदार्स 5 एनडिबि बिथांमोनखौ थाबैनो रिलिज खालायनांगौ जोंनि गुवाहाटीनि धरनाया नाम्बार 1 एजेन्डाया बे जागोन 2 नम्बरा जागोन जास्टिस फर जबिन्दानि दासिमबो जास्टिसखौ मोनाखै बिथांखौ जे बुथारदों बे बुथारनाय दायनिगिरिफोरखौ जोङो दिनैसिमबो जास्टिसखौ जोङो मोननो हायाखै आरो बिथांमोनखौ दासिमबो फासिनि बिथांमोनखौ माने लाइफ टाइमनि जेलनि थाखाय दासिमबो साजा होनायखौ जों नुनो मोनाखै दा बिथांमोनखौ लानानैनो जोङो फैगोन जोङो 7 तारिखआव जोङो मोनसे धरना हाबाफारि लादों आरो 3 नम्बराव जाहैबाय जे थांनाय समफोराव हाग्रामा महिलारी सारा गावनि सरकार फैयोब्ला BPF सरकार फैयोब्ला जोङो हा पाट्टा होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन दिनैसिमबो जोङो सोर साबैसे मुस्लिमा दिनै हा पाट्टा मोनखो सोर साबैसे आदिबासिया दिनै हा पाट्टा मोनखो सोर साबैसे राजबंसिया हा पाट्टा मोनखो दिनै सोर साबैसे बर'फ्रा दिनै हा पाट्टा मोनखो हाग्रामा महिलारी सारनि नेतृत्व बे 7 मास 6 मासनि बे सरकारनि दिनाव नाथाय दिनैथ' जों नुनो मोनाखै बिथांमोना जास्ट डेम'नि थाखाय गांफा गांनै लानानै बिथांमोना दिनै हा पाट्टा होदों होननानै फोरमान होनो नागिरदों नाथाय बिथांमोना जोंनो दिनै तथ्यखौ होदों साबैसे माने बिथांमोननो साबैसे आदिबासिनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होखो साबैसे मुस्लिमनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होखो बिथांमोना दिनै मुस्लिम सान्तार राजबंसिफोरखौ लानानै राजनिति खालामबाय थादों आरो बिथांमोना दिनै राजनितिनि नामाव राजनितिल' बिथांमोना गेलेबाय थादों दिनै बिथांमोना दिनैसिमबो मा होनदों हा पाट्टा होनायखौ जों नुनो मोनाखै दा ओंखायनो जोंनि थांनाय प्रमद बर' सारनि सरकारनि दिनाव जों गोबां मानसिनो जों हा पाट्टा होदों 3.5 लाखनि बाराबो जों हा पाट्टा होदों नाथाय दिनै हाग्रामा महिलारी सारनि सरकारनि दिनाव साबैसे व्यक्तिनो बिथांमोना दिनै हा पाट्टा होदों बिनि तथ्यखौ बिथांमोना जोंनो क्लियारै होदों सोरबा कास्तब सोरबा रिन्जय सोरबा मा होनो प्रहलाद आरो सोरबा बिक्रममोना दिनै फिननाय होदों सोर साबैसे मानसिनो बिथांमोना दिनै बेबायदि हा पाट्टा होदों बिथांमोना हा पाट्टानि नामाव बिथांमोना दिनै राजनिति खालामनायखौ गारथों आरो बिथांमोना गोजानाव थाथों मानोना दिनै बिथांमोना सान्थाल मुस्लिमनि भटखौ दिनै थांनाय BTech इलेक्सनाव बिथांमोना 90% मा होनदों 80% बिथांमोना भट आदाय खालामनानै बिथांमोननो होनांगौ मोन्थाइफोरनिफ्राय बिथांमोनखौ जानगाराव दोनदों नाथाय जों मुस्लिम भाइमोननो जों मुदितनि नामाव हा पाट्टा होदों दिनै बेखौ रावबो सरकारा मावाखै प्रमद बर'नि नेतृत्व सरकाराव बे खामानिफोरखौ मावनाय जादोंमोन दा जों बेखौ लानानै जोङो फैगोन बे जोंनि 3 नम्बराव थागोन आरो 4 नम्बराव जाहैबाय जोङो थाबैनो डि भटार्सनि इस्युखौ जोङो फोजोबजानो लुबैदों